खुलुमबाय, दिनै 5 फेब्रुवारि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृष राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै समखौ हगारनो हागोन, मोजां सम। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मिथुन राशि। मोजां हाबा मावनानै थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन, मोजां सान। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान, रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। सिंह राशि। माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कन्या राशि। जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां, गोजोन मोनगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि। जेखि बादाया देरहासार जानो हागोन, बादायगिरिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। जेखि मावा मुलाम्फा आरजिनाया बांलांगोन, गोजोननायखौ मोननो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। धनु राशि। देहा सावस्रिया मोजाङै थानाय नङा, देहाखौ सांग्राङै लाखि। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मकर राशि। जेरैबो रंजानायखौ मोननो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सान। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। गोसो सिङाव माखौबा गाज्रि मोनखांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथा। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मीन राशि। नखर संसार जानायाव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथा। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै, गोजोन्थों।